साहित्य सभा जेरै बर' साहित्य सभा मिसिं साहित्य सभा कार्बि साहित्य सभा राभा साहित्य सभा देउरि डिमासा तिवा आरो गार' साहित्य सभा मोन 8 साहित्य सभानि थागिबि बर'फोरा दाबो बेबायदि आलाय सिलाय जादों बर'फोरा मोनथाम सुक्ति खालामबाय बिएसि बिटिसि बिटिआर बिनि उनावबो मानो बेबायदि गोदाव सोराव जानो गोनां गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन भिडिअनि फुटेजआव नायनानै बयबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनखाबाय आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला आं सानबाय थादोंसोमोन जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा साहित्य सभा सोरबा आबसु जोंनि बर' माहारिनि गेजेराव मेलेमजिबिफोर रावबो हारिनि खैफोद आफोदाव रावबो माथो हैनो गैला नामा होननानै सानदोंमोन नाथाय मैयानि बे भिडिअनि फुटेजआव नायनानै गोसोआव ओरैबायदि गोजोननाय मोनदों साहित्य सभानि कमला खान्था सारा गुबुन गुबुन ट्राइबेलनि माखासे बिबानगिरिफ्रा थांनानै बर'फोरनि होखारजानाय सिलिंखार खालामजानाय बेबायदि समाव दसे समबाबो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै माथो हैदों बेनिफ्राय देरसिन मा दं जों बयबो खैफोद आफोदाव जेरावखि थाया बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ मेलेमजिबिफोरखौ जोंनि गुबुन गुबुन हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरखौ दसे समबाबो बयनिबो गोसोआव हास्थायो मैयानि समाव बेसेबां गोजोननाय मोनदों रायजो राजाफ्रा साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा थांनानै गुबुन गुबुन ट्राइबेलनि बिबानगिरिफ्रा थांनानै नुजाथिहैदों बेबायदि समाव सोरबाया दै बथलसे हैनो हायाबाबो ओंखाम खबसे दौनानै होनो हायाबाबो नुजाहैबानो बेसेबां गोसोआव गोजोननाय मोनो हारिनि थाखाय फंसे माथो हैबाबो बेसेबां गोजोननाय मोनो बेबायदि हारिनि गेजेराव खैफोद आफोदाव बर' हारिया बै समनिफ्रायनो जुग जुग बोसोरनिफ्रायनो खबर थबर लालायनाय मानि थाखाय जादों जाथायफ्रा बेफोरखौ हेफाजाब होलायनाया बर' हारिया जुग जुग बोसोरनिफ्रायनो दंखायो नाथाय जों नुदोंमोन माखासे चिरांनि सिङाव जेरै फरेस्टारफोरजों सिलिंखार खालामजादों थ' सानबायसोमोन जोंनि बर' हारिनि मेलेमजिबि गुबुन गुबुन आफादफोरखौ इउपिपिएल सरकारा आखायाव लाजोब्बाय नामा मानो रावबो थाङाखै सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्राबो सरकारनि सायाव फंसे माथो हैनोबो थाङाखै सोरबा साहित्य सभानियाबो थाङाखैमोन सोरबा गुबुन गुबुन मेलेमजिबिफ्राबो थाङाखैमोन जोंथ' नुदोंमोन सोरबा बाइक राइडार सोरबा फिसा फिसौ इउटुबारफोर समाजनि माखासे फिसा फिसौ गामियारिनि रायजो राजाफ्रा थांनानै जा एसे एनै हायो सोरबा व्यक्तिगतफ्रा थांनानै जा एसे एनै हायो सोरबा बाइक राइडारफोर सोरबा इउटुबारफोर बेबायदि थांनानै खैफोद आफोदाव माथो हैनायखौ जों सिगां नुदों नाथाय बेबायदि समाव सोर गिबिसिन आगान हैनांगौमोन जोंथ' सानो अरायसम साहित्य सभा आबसु जोंनि बर' हारिनि मेलेमजिबिफोरखौ जों अरायसम मानो थाखाय बेबायदि सिलिंखार खालामजाखो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोरोन्थि ना सरकारा गोरोन्थि बेफोरखौ माथो हैनो थाखाय मानो सम नांगौ जोंथ' नुयो अबेबा मानो थाखाय सम नांगौ जों बेखौ बुजिस'नो हाया राजनितिकनि माखासे मेल जायोबा बिथांमोनखौ फन मोनसेयावनो लेंहरनाय लोगो लोगो हाजार हाजार गेदारिं देखायो जोंथ' बेबायदि नुदों नाथाय बर'फोरनि खैफोद आफोदाव सोरबा साहित्य सभायानो जा सोरबा आबसुआनो जा जोङो सम नांगौ बायदि जों नुदों मानो थाखाय खैफोद आफोदाव थांस'वा खबर लानो थांस'वा जों नुबाय थायो ससियेल मिडियानि गेजेराव सोरबा रायजो राजाफ्रा जेब्ला अनेक दुखु दाहाफोरखौ थांनानै गाबगु खुगु खालामहैयो सोरबाया पार्सनेलि खैफोद आफोदखौ खबर लानो थाङो सोरबाया गुबुन गुबुन फिसा फिसौ इउटुबारफ्रा थांनानै माबा मोनसे जाग्रा लोंग्रा हेफाजाब होयो सोरबा बाइक राइडारफ्रा थांनानै होयो बेबायदिनो सोरबा व्यक्तिगतफ्रा थांना होयो बेफोरावबो गुबुन गुबुन हान्जाफ्रा माखासे बेरेखा बुंनायजों मालाबा जों नुयो ससियेल मिडियानि गेजेराव नाथाय जोंनि बर' हारिनि देरसिन जोंनि बर' हारिया जुग जुग बोसोरनिफ्राय खौसे अनलायनानै रायजो जाबोदों लामा ससेयाव साहित्य सभाया जोनोम जादों ट्राइबेल हारिया जुग जुग साहित्य सभा गैयिनि सिगां रायजो जाबोदोंमोन आरो बिनि उनाव साहित्य सभाया जेब्ला जोनोम जानायनि उनाव बर' हारिया आरो साबसिनै आरो गावजों गाव रुजु रुमु रायजो जाबोनो हादों गाननाय जोमनाय मोनफ्रोमनिफ्राय बर' हारिया
मोनसे समायना हारि महरै गसंनानै थानो हादों आरो आबसुनि दारै बर' हारिया अरायसम स्ट्रं जादों। नाथाय बर' हारिया माबा मोनसे खैफोद जायोबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा मानो थाब थाङा, साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा मानो थाब थाङा? सोरनि गोरोन्थि? भेरिफाइ खालामनो थाखाय रावहाबो भुल जाया। सोरनि गोरोन्थि जादों बेफोरखौ थांनानै बिजिरनाया बेहाय मालाबाबो गोरोन्थि जाया। मानो थाखाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा सम नांगौ, साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा मानो थाखाय सम नांगौ जोंथ' बुजिस'नो हाया। मानो थाखाय बिथांमोना थांनानै थाब भेरिफाइ खालामनो सम नांगौ बेफोरखौ जों दिनैसिमबो बुजिस'नो हाया। माबाफोर आन्दोआव जुदि खोथाफोर दङबा जों बुंस' हाया। नाथाय जोंथ' ससियेल मिडियायाव जों नुयो राजनितिक माखासे मेल जायोबा बिथांमोना सासे दैदेनगिरिनाव फन हरबानो हाजार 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 गेदारिं खालामनानै बिथांमोना सोरबा राजनितिक हान्जाखौ बिथांमोना ओरैबायदि समायना रमायना माखासे मेलखौ जाफुंसार होयो। अब्ला गावनि बिमा बिफा बिदा फंबायनि खैफोद आफोदाव मानो थाखाय रावबो थांस'आ? बेफोरनि जाहोना मा? आन्दोआव मा दं? जों दिनैसिमबो बुजिस'नो हाया। बिनि थाखायनो आङो मैयानि समाव साहित्य सभानि कमला खान्त सारमोनहा आरो ट्राइबेलनि माखासे बिबानगिरिफ्रा थांनानै बेयाव खबर लानो थांदों। बिनिफ्राय साबसिन आरो मा दं? बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कमला खान्त सारखौ आं गोसो गोरबो सिंनिफ्राय हाजासे आखाइ खबजोबनानै आङो गोजोननाय जासिहरो सारनिसिम। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। बयनिसिमबो गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। आबसुनि दैदेनगिरि, साहित्य सभानि दैदेनगिरि, बर' माहारिनि मेलेमजिबिफोरनि खाथियाव, मोनफ्रोमबो राजनितिक हान्जानि खाथियाव आङो गोरोन्थिनि थाखाय निमाहा मोनगोन होननानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।